mansa kang kogrok bai sanai khakha norok jotono bujinai hinai omokani second time norok ni camp bo phaimani 2016 o puilao ang phaipro agiwo जों जे नरकनि अजागा तंगै तंगमनि camp रकनि जों पेपाराव सिमि सिखनाव 2016 ले मकल बायथांबाय पुइला नुक फाइके आं र आ मकल बाय नुकफ्रुनि ओ जे कुबुइ नुकमानि बले बले बुखाव दुख नांगो बिनि मासाया मानैया 22 বছর रमै 20 বছর रमै तंखे खरसा सराय आसाई 20-22 বছর अंका कायजांगनि से जरांगो ओमहाय जरारागो बेले खे नर कष्ट खै तंखा ओ कष्ट आंबो फिल खायो माइरुं माइया रांरक माइया नै जे मासाया माइया नै थैनाय ओ थैमाले आं आनि नुखुंनि आनि आमानो थैमा हासिमा दं सराय खरसा थै थांखे बोले आनि आं खैउ थैमा हासिमा दं आनि बुखुबाय आं साइमानिया दसे कष्ट आं दाबो फिल खालाय हायपनो जों थानसाके मा दंनाय ओ जबा सालसा नरक अरदे दं मिजोराम दे दं कायसे जागा तो नरक सेटल मांगनाय हायपनो नरक नि जबाना नरक चालकै मा थांनाय बरक बानसि तंखै तो जों जाल फायनाय गोबां मा प्रब्लेम रक फायनाय ओ प्रब्लेम न जों फाइट खालायै बुसकांगो सिनि राइट्स रक सिनि मानथाय सकथायनि बागै ओ चराय रंनि भबिष्यतनि बागै जों चिन्ता खायै सिनि ओ जबानो जों चालगै मा थांनाय जों ओ टीम फायमानि बसग्रिवै मानिया बनो जों सावै मानिया हायफानो जे मानसाक सिनि सागो जे फानतंसाक जों ओ जबानो चालगै थांनाय नांखे सिनि थैरेनाय जों हायफानो ओ जबानो जों चालगै थांनाय ते नरक जों लगेरुइ तंनि जतनो ना हामबाय हारसां